नोंखौहाय जौ लोंनानै बुवा बायदि नुदों नुदोंहाय दे हेलो एवरीवन गुड आफ्टरनून माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो बुंलांजोबो आंखौ नायनानै नोंथांमोना सिनायखानाय आंनि भिडिअसफोरखौ नुनानैहाय थ' आङो दा नै दाबसे जायगायाव फैबाय माने जोंनिया मोसानायनि प्रेक्टिस दङ नालाय रिहार्सेल दङ जोंनि बड' हारिनि थ' बे बेगखौ दिन्थिनायनि खारनानो जाबाय बेखौ आंनि मामिया आसामनिफ्राय होफैदों मोजांना लोगोफोर बिमा होफैनायखौ मोजां लाबो मोजांसिन मोननांगौ आरो सामालाबो मोजां मोननांगौ ना खिन्थु आंखौ समायनो लोगोफोर बेखौ गासिन ड्रेसजों गानजानाय होननानैहाय मामिया आंनोहाय होफैदों थ' बे कालारा आंनिया गैयामोन गोबां दं बेबायदि बेग खिन्थु बेबायदि कालारा आंनिया गैयामोन थ' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर माबोरै मोनदों आंनि बेगखौहाय आसामनिफ्राय लाबोनायनि लोगोफोर नोंथांमोना जे जायगानिफ्राय आंखौ नायो आंखौ सापर्ट होयो बे जायगानिफ्राय लाबोदों मोजांथ' जानांखागोन ना लोगोफोर थ' नायबाय थादो दिनैहाय आं मा खालामनाय नोंथांमोनखौ दिन्थिबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो आं दिनैहाय मबाव थाङाय माहाय मोसाहै थ' आंनि बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंथांमोना दाबोनो आंखौहाय फल' खालामाखैब्ला अननानै फल' खालामदो आं होनग्रोखाबाय लोगोफोर फल' खालामदो आंनि आइडिखौ आरो आंनि पेजखौबो मिसकादु पेजखौबो फल' खालामदो आरो आंनि इउटुब चेनेलनि नामखौ आं चेन्ज खालामबाय लोगोफोर नोंथांमोना सार्चखौनो खालामनो रोङा ना थ' लोगोफोर नोंसोर जेरै आंखौ मोजां मोनो आंनि नामै कारुस ब्लग नोंथांमोना नायनो हागौ मोजां भिडिअ ओंखाम जाग्रोनायसै ओंखाम उखैबाय ओमफ्रायसो मोसानो थांनायसै ओंख्रियाखौहाय मा ओंख्रि मिथिगौ लोगोफोर नै लाफाजों नाथुर ओंखामजों ओमफ्रायहाय टमेट'जों आरो नाथुर ओंखामजोंहाय भाजा लकेल टमेट'जों माबायदि गोथाव जायोना आङो लाफाबायथाय आङो जेबो नाङा लोगोफोर बेदर नाबो नाङा थ' जाबाय आङो नै गोथावनो जाबाय नायबाय थादो जाखांनानैहाय दान्दिसे रेस्ट लाथ'बाय आङो नै रेस्ट लाथ'बाय थांनायसै लोगोफोर ओरैहाय नै माम्मि पापाया एसे रायज्लायगासिनो दङ बेखौ एसे क्लिप लाबाय आङो आङो नै बहाय रेस्ट लानानैनो दङ रेस्ट लाबाय थाबाय रेस्ट लानानैहाय थांनायसै दान्दिसे नायबाय थादो दिन्थिहैनो आं लोगोफोर दिनैहाय बेसेबां आं भिडिअ खालामनो हायो आङो जरुर दिन्थिहैगोन फाथै बिफां नायनो लोगोफोर फाथै बिफां माथो नै आं माबा नायदों माथो इदि फिथाइ जाखो बियो खायसे लोगोफोर नै आयौ हो এটা কি হলো এটা मा फिथाइ जाखो बिलाय समायना रमायना माथो नै बियो माबायदि जाखो होनदां आङो नाय फिसानि माबायदि फिथाइया मोजां नुदों नुबायमोन नोङो नै बिदिसो जायो इयो जौला तेजपात्ता बिफां सापाति बिफां लेबु जेनि थाखाय फैदों सार्टिफिकेट जेरक्स होनोहाय बेखौनो बावबोलायबावबाय हनै बिमायाबो बावदिया बिमाबो फिसाजोबो बावदिया सार्टिफिकेटफोरखौ बिदि लायो मालाबा एसेथ' प्लास्टिकफ्राव सोना लाबोनाय फिटफोरखौबो नै बिदिसो लाबोयो नाय र' लाबो थाबायनानै थांनायसै मोसाहैनायसै दान्दिसे जामखौ मोसानो थांनायसै नुदों मा औ ना जेबो दा होननो दा आङो खोनायनो जोंनालाय खोनायाखै गिर्जा होननाय जोंनि दे फट' गावखौ जेला मोजां नुयो होमब्लाल' थानायो गावखौ जे खहे नुयो होमब्ला खहे होनब्लानो खादों नोङो मोजां नुब्लाल' थायो र' दे नोंखौहाय जौ लोंनानै बुवा बायदि नुदों नुदोंहाय दे लोगोआ लिंहरबाय थाबाय हनै लोगोनि न'निफ्राय ओंखारबोबाय फैद' जेरावबो आखाइ नांखाबोखायो इयो
लोगोफोर आनैनि न'निफ्राय ओंखारबाय नै लोगोआ फैगौ दिन्थिबायहाय नायबोन सोलोङोमोन नै जोङो मोसानोहाय बहाय एसे उसुबिदा दङ बेखौहाय एसे जब्रा दङ दा दानि गुबुननि न'आवसो मोसायो थांफिननायसै जोङो hố đây ninh nhá mày à hố đừng bisa